Bia mun Raobw. Hello logoफोर आंनि गुबुन मोनसे गोदान बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ ओमफ्राय जोङो दायो मामिजों आंजोंल' थागोन आरोना दिनैहाय बयबो बेलेगाव थांजोबगोन ओमफ्राय जों दायो मामिजों आंजों मा मा संनाय जायो मारै थायो मा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा लोगोसे नायलांबाय थादो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ दसे टाइम दोनथ'नानै बिमा फिसाखौ जों सानैखौ नायबानो जाबाय आरोना लोगोफोर मा खालामो सानैजों नोंथांमोनाबो बेलेगखौ सापर्ट खालामनाय बायदि आंखौबो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर अब्लासो जोङो सानैजों भिडिअ बानायबाय थानो हागोन आरोना बिमा फिसा स' लोगोफोर नायलांबाय थादो जोङो दायो मा खालामनाय जायो दायो आइमोनाबो थांसिगोन दायो आङो फुङाव न'खौ सिबखांनानै न' लिरबाय आरोना नै लोगोफोर फिसाजोआबो जि दावराव भिडिअ बानायनायावनो ओमफ्राय न' लिरखांनानै जि एसे दङ बेखौ सुनानै लाग्रोनोसै आरोना ओमफ्राय बिनि उनाव दुगैनोसै मामिखौबो लानांगौ आइ बेलेगाव थांगोन नालाय फुङाव जानोसै जोंहा ओंखाम खुरबाय गेन्द्राजों जानोसै मैयानि बान्दा कबि भाजा ओमफ्राय टमेट' बाथोन ओमफ्राय इयाव दालि ओमफ्राय दानि संनाया नैबे नै मटर आलु ओमफ्राय सजना बिबार दानि गेन्द्रायाबो एवखांबाय आंबो दुगैखांबाय ओमफ्राय जानोसै आरो आइमोना फुजा हैनो नागिरदों बेलेगाव थांगोन जों दायो गेन्द्राजों आंजोंबो जागोन आरो ना एवनानै गालांनानै जाग्रोनोसै जोङो दायो गावखौसो बुनानै लाबाय आयौ मामिनि मोखांसो खांख्रा खिलिबा नायलाय आइ दै होन आगै आइ फिसा आइनानो मस्थ' आइना नायग्रा मालाय मन्दिराव थांसै बे जाबैया फैफां बेहा थांफानो गाबसिगोन आयौ गथ'आ आयौ बेनि गाबनायखौ बाय बाय गालां जासिगोन बेहा मालायाव थांसै आबैया मन्दिराव थांबाय गेन्द्राया दानि बाजाराव थांदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौ बिहरफादों आंहा बिमा फिसा बेखौ सानसे जानानै थानोसै रावबो गैला नालाय खाथाय जानानै थाबाय थानोसै बेखौनो मामिया उन्दुबाय आरोना खानायाबो दासो रानदों आंना जेबो देलायाखै ओमफ्राय मोख्रि जानानै दं मानसिया बाजाराव थांना फैबाय आरोना हासबेन्डआ अमा बेदर लाबोनो होन्दोंमोन ओमफ्राय खारैबो लाबोनो होन्दोंमोन आरोना ओमफ्राय गाबोन सरस्वती नालाय सरस्वतीयाव खामानि मावनो थांफिनबाय आरोना बियो ओमफ्राय मामियाबो उन्दुबाय आरोना दा लोगोफोर ओमफ्राय माबा लाबोदों नायनायाव मनायाव नायाखै आरोना आङो मामि उन्दुबाय खानाया रानबाय सिन्दुर थुवाखै आंहा लांदाङै दङ मानो लाबोदों नैबे मा दंबा अ सामब्राम ओमफ्राय बियो खारै ओमफ्राय अमायालाय अबायदि दङ नै अमाया बाव दङ दायो संबा देखायनोसै नै खारैया लोगोफोर मोननै लाबोखाबाय आंहा दाख्लैहाय लाफा गोबाब संनो होननाया खारै गैयैनि संनो मोनासै आबौ अखानायै ओमफ्राय फाजासो एवनानै जादों आरोना लायखाबाय सुनुआ गेलेनाया ओमफ्राय नै दानि आइनि बिनानाव सासे दंमोन आरोना इयो थाइगिर होफैदों आरोना नै थाइगिर होफैदों ओमफ्राय थाइगिरखौनो हाम होननानै गेलेगासिनो बेयो गेलेदों जे थुखैखानोसै नालाय आङो सान्दुंआनो बारा गैया मामि ओमफ्रायो बैग्रिबो लाबोदों बैग्रिया जा गोदैनो नैबेसो दोनलायबावदों आं बैग्रिखौ बाबानि पेपारावसो दोनलायबावदों नै गोदैथारनो बैग्रिया नै गोदै मारबो थाइसे थांबाय आङो मारै फै मा सुनु खारनाङा गोलैयो आं दायो मामिखौ थुखैग्रोनोसै र' दायो आं मामिखौ थुखैनो नागिरदों आरोना लोगोफोर गाबोन सरस्वती थांगोन नालाय गसंना मा गोलैयो गसंलायबावबायसो गाबोनहाय सरस्वती थांगोन ना फुङावनो ओमफ्राय बेखायनो आङो दिनै थुखैखानोसै आरोना दायो सान्दुं बारा गैया आरोना थेवब्लाबो थुखैखानोसै गाबोन सरस्वतीया फुङावनो थांगोन ना
फुङाव थुखैद्रायनो हानाय नङा नालाय ओमफ्राय दायो थुखैनानै लाखानोसै आरोना आं मामिखौ जि गेलेखाबाय गेलेथोंसै आरोना बियो सिखारदे दङ सानदोंमोन मानसिया एनो गैया माबे गैया आं दै लागायनो आयै आयै नुवाखै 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 फैनाङा थां थां आं दै लागायनोलै बेयाव दै गुसु लायनो आङो नुवाखै फैफाबावगोनसोनो जालाहाय बेजों दायो थुखैखांबाय नुवाखै देलायखांबाय नालाय आइनानो मा होननांगौ दे बे गथ'खौ आंनावसो गुंग्राया फोनांजोब्बाय आंनाव माने दरा खेव दरा खेवनायाबो फैथा दरा खेव दरा दिनजासो दुगैखांबाय नालाय देलायखांबाय नालाय आइनो नांसिगौ आरो आइना ने माखौ आम होननांगौ आम जानोसै हो साराय बारथा जाबाय दायो ओंखाम संसै आंबो आइमोना लेट जाबोखागोन खोमा एसे मोनागोनसो खोमा ना हायदै खिस्रि संना होनोसै मानो खिस्रि बेखौ जानो नुवाखै माबायदि बामबाबो माबायदि दुस्थ' आम जानो बाबाय आं बेखौ नै मारै थायो थाथोंसै गाव मिथिगौ खिस्रि एसे संनानै होनोसै आङो खिस्रि मामिनो आन्था संनो दाव खिस्रि आम होननो माखौबा आम होननानै सिलागासिनो दङ आं खिस्रि दला थालाय नोङो आं जाना होनोसै र' मामिनो खिस्रि संसै फिसाजोनो एबाराव मामिनियालाय एसेल' मैगंखौ मामिनि खिस्रिसो संनो नागिरदों मोजाङै खिस्रिखौ हारसिंमोन आरो बिदिनो दा जाफैयो रावबो एसे लानानै जि एरो जि थाव फेदा जानो फैदों बियो मानसिया हायथु नालाय सुखांदों जानाय फिसाजोआबो गोदोना दं आखाइ सोना आखाइ सोनांगौ मानो नांगौ बेखौ बिलावनाय गथ'आ कुकाराव होग'नो हाबाय आरोना लोगोफोर गाबबानो जाबाय मा जागोन ओमफ्राय आइमोना दाख्लैहाय दारागावथिं थांनायाव एम्फौबो बायनानै लाफादोंमोन ना मोननै ओमफ्राय आङो दायो बेखौ अनलाजोंसो संगौमोन आरोना दिनै ओमफ्राय रावबो गैया दा मामि दंना आं मामिखौ लादों दा आंथ' अनला संनो हानाय नंला ओमफ्राय आं फाजाल' एवनोसै आरोना ओमफ्राय मोनसेखौ मालाबा जानो दोनसै अनलाजों मोनसेखौ फाजा एवनोसै दिनै संगौमोन आङो मामिखौ लाग्रा दंबा सोरबा दा नायलाय माबायदि बेनो ओंखायनो आङो अनला संबा एसे गोबाव जागोन ना देनांगौ मानांगौ हारसिं जायो जारला जाथारो अनला संबा ओमफ्राय आं बेखायनो दा मोनसेखौ फाजा एवनोसै ओमफ्राय मोनसेखौ नेक्स्टआव मालाबा अनलाजों जाफिनसै आरोना लोगोफोर बेनि न'खौ थाया अन देनांगौ मानांगौ जारला जागोन ओंखायनो आङो दा रुना लाग्रोनोसै आरो एम्फौखौ नै दै होखाबाय आम नङा मा बियो एम्फौसो एम्फौखौनो आमनो दायो होनोसै रुना लाखांबाथाय ओमफ्राय दायो फ्राय एवनोसै थेने मोनगबाय नै फिसाजोना आदारा गुसु जायाखै दायो गुसु जाग्रोथोंसै दसे गुदुंथार जेने थेने मोनजासिगोन आंनि फिसाया नै आमनो आइसना र' मोनजाथारसै र' आम नांथारसिगौनो ओइ गुदुंखौ जाम्बि साला जाथारसै मोनसेथारला आरो बियो गुदुंखौ आं माबा एसे गुसु खालामना होगोनसै र' फैथारबाय फुङाव मोनजानो लुगैनाया बिमाखौनो जि खेबबाय मोदोमाव मा होनबावो र'सना र'ना मामि मा बुजिया नोङो गैया मा जोंजों गेलेनो फैयाखैना आब'ना बै साना आब' दङ ना आब' दं बेयाव आब' मा
phơi à bộ mắm chả nó nè nó ông nó nè không chả sụt đời mà lại nè Sene kene ओंखामखौबो दौखांनानै लाखांबाय आङो दै खगाय दसे दौबाय बुथाय दौनांगौ ओमफ्राय लानायखिनिखौ दौजोब्बाय आरो आङो ओमफ्राय थांलायबाय टाइमा ओंखाम दौनायावबो ओमफ्राय दायो माहाय दोनदों आङो मानसिखौनो बाव दोनबाय आङो संख्रि मा खालिखौनो होनानै दल'ल' थाथारथोंसै माजों गेलेयो गावसोर मिथिगौ ओमफ्राय नै बाव खानानै दोनबाय बाव दोनबाय ओमफ्राय आङो जों दाउलायनो अमा एवगासिनो आरोना नै अमा एवदों ओमफ्राय दायो मस्ला आरि देनानै लानोसै जेने थेने माजों गेलेयो गावसो मिथिगौ थाथोंसै बिदिनो संख्रि थेमाजोंनो गोजोननाल' थाथोंसै दल'ल' जिरायनानै थाथोंसै आं संथारसै आं बानलु देनानै लादो र' सामब्रामफोरजों बानलु देनानै लाग्रोसै आङो मामि ओरै फै दे एसे थावा बेरदेरगोन सनारिखौ बाव था दे ओरैजाय थादो मा दे बावनो था दे आंनि फिसा हिन्जावआ खोथा मानिखायो नामा संख्रि थेमाखौ सुफ्लायनानै होबाय आङो लाथोंसै देनोसै बानलु हाइजें देना लाग्रोसै नै बेयाव दङ खानानै दोनजादों बिमाजों अमा बिथै होबाय लोगोफोर अमा बिथै होबाय दायो नै बिदि जाबाय नालाय ओमफ्राय फिसाजोआ माहाय दङ नुवाखै दख'ना हमथालायनानै माबायदि नायदों बिमाखौ दुस्थ'आ अमा बिथै होनानै माबायदि जाखो दै होनोसै ओमफ्राय दै होनानै लाग्रोनि र' ओरै फैनाङालै मा नोङो ओइ हाथारलाहाय आं दुस्थ'आनो मार गैया इयो एम्फौआनो साइज जालायथारासैहाय आंना हाखु दाखु मारै जाखो नै दहाय रुखादोंमोन ना आङो ओमफ्राय दा थावजों फ्रायल' एवबाय नै गैलाहाय मारै जाखो गैला जानला मोनला जाखाबाय एम्फौआनो एवनाया आमनो बेबो जासिगोनानो नै बेदरना अबस्थाया बिदि जाबाय ओंखामबो जानबाय गेन्द्राया सौफैबाय बाबा फैबाय ने बाबा फैबाय एबाराव गाबा बागदावलायदों आंखौ दहाय बागदाव होनाया गावासो थ' आंखौ नोगोर गोसा